बयनिसिमबो खुलुमबाय लोगोसे नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। फारियै नायलांनो सेथियाव दङ। विधानसभा बिसायख'थिनि सिगांनो थालांनाय गं 942 गुदि फरायसालि आरो गेजेर खोलोबनि फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनांगौ होनना आसाम आरो BTR सरकारखौ गोख्रों रावजों खावलायदों दुलाराय BTC सोरखारि नङै गुदि आरो गेजेर खोलोबनि फरायसालिनि फोरोंगिरि गौथुमा। मैया थांनाय 19 फेब्रुवारि बृहस्पतिबार खालि क'क्राझार प्रेस क्लाबाव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों दुलाराय BTC सोरखारि नङै गुदि आरो गेजेर खोलोब फरायसालिनि फोरोंगिरि गौथुमनि दैदेनगिरिफोरा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायदों। मख'नो गोनांदि गोलाव समनिफ्रायनो सोरखारनि फारसेनिफ्राय दान बान्था मोनालासे फोरोंगिरि साख्रि मावबोना जिउ खुंबोनाय दुखु दाहाफोरखौ सोरखारनि खाथियाव गले गले फोरमायबोदोंमोन। नाथाय सोरखारा जेबो खोमा होबोआखै आरो दिनैसिमबो थालांनाय फरायसालिनि जेंनाखौ बोस्रांनो नाजायाखै होनना बुंथियो। लोगोसे बिथांमोना बे मेलनि गेजेरजों बुंबावोदि विधानसभा बिसायख'थिनि फोसावनायनि सिगांनो थालांनाय सोरखारि नङै फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनांगौ होनना। जुदि सोरखारा सरखारि नङै फरायसालिनि जेंनाफोरखौ फोजोबस्रांना होआब्ला सुबुंखान्थि राहाजों सोमावसारगोन होनना हुमखि होबावो। नैथियाव मैया थांनाय 19 फेब्रुवारि बृहस्पतिबार खालि 30 नं क'क्राझार सानजा जनजाति विधानसभा बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन आफाद गौथुमनि मददगिरिफोरा खमैबो सा 45 सो BPFखौ मोजां मोननानै BPF दोलोआव जइन जाफैदों होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोन्दों। बे हाबाफारियावनो बाहागो लादों आसामनि सुबुं अनसाय बिफाननि मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ आरो BTCनि रग'स चिफ हाग्रामा महिलारी बिथाङा। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै BTCनि रग'स चिफ हाग्रामा महिलारीया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायना होयोदि सोलिफु बोसोराव खुंफुंनो गोनां विधानसभा बिसायख'थियाव BPF दोलोआ मोन 2 बियाबावबो बिजाथि फसंगोन होनना बुंथियो आरो जानो गोनां विधानसभा बिसायख'थियाव सोरनि दोलोजों आखाइ हमज्लायनानै बिसायख'थि गेलेगोन बेखौ फैबाय थानाय साननै सानथामनि गेजेरजों फोसावनाय जागोन होननाबो फोरमायो। लोगोसेनो महिलारी बिथाङा बुंबावोदि खुंथाय गोहोआव थानाय सरकारा BPF मावफारिफोरनि सायाव नाख्रेबनाय नासयनाय जाथाया सोलिबाय थादों। जेबो जाहोन गैयालासे BPF मावफारिफोरनि सायाव नोजोर होनाया थारैनो जोबोद दुखुनांथाव आरो सोंखारिजाथाव होननाबो बुंथियो। थामथियाव तामुलपुर गोजौ फरायसालिनि बारग' फरायसा आथिखालनि BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ तामुलपुर गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि आरो फरायसा जयै बरायदों। तामुलपुर गोजौ फरायसालिनि नब्लाङाव तामुलपुर गोजौ फरायसालियाव प्रमद बर' बिथाङा फरायनायखौ जागायनानै गोजौ सोलोंथाइ लानानै आथिखालनि BTRनि सरकार सालायनानै गाहाय मावफुंगिरि मासिखौ आवग्रिनो हानायनि थाखाय तामुलपुर गोजौ फरायसालिनि फोरोंगिरिफोरा गोजोननाय फोरमायदों। ब्रैथियाव बुरलुंबुथुर दैमानि बिखायाव गंनै दालां लुफुंनाय जागोन। बे गंनै दालांनि गंसेया भारतनि गेजेरावनो बयनिख्रुइबो लावसिन धुबुरी फुलबारीनि गेजेराव जागोन आरो गंसेया बुहुमनि देरसिन दैमा दिप माजुलि जरहाटजों फोनांजाबगोन। हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया भिडिअ कनफारेन्सनि जोहै बुरलुंबुथुर दैमानि सायाव लुफुंनो गोनां दालांनि फुजा होनाय हाबाफारियाव बाहागो लादों। लोगोसेनो आसामनि गाहाय मन्त्रि सर्बानन्द सन'वालाबो माजुलियाव मैया बे हा फुजा होनाय हाबाफारियाव बाहागो लादों। बिनि उनाव धुबुरीयाव हा फुजा होनाय हाबाफारियावबो बाहागो लागोन। मख'नो गोनांदि माजुलि आरो जरहाटनि गेजेराव लुफुंनो थाखाय दालांनि लावथाइया 8 किल'मिटार जागोन आरो बेनि थाखाय 925 कौटि रांनि बिथांखि लानाय जादों। बेबायदियैनो धुबुरी फुलबारीनि गेजेराव लुफुंनो थाखाय दालांनि लावथाइया 19 किल'मिटार जागोन आरो बिनि थाखाय 8,997 कौटि रांनि बिथांखि लानाय जादों। मख'नो गोनांदि बे दालांआ भारतनि बयनिख्रुइबो लावसिन जागोन। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। गोजोन्थों।